बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझारावबो दिनै गाजा गोमजायै फालिदों क्रिसमास फोरबो। दिनै क'क्राझारनि गौरां मिशननि NELCआव MLA Lawrence इस्लारिया गोथार क्रिसमासनि मुङाव इसोरनाव आर'ज गाबदों। मख'नो गोनांदि आसामनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसेनो दिनै 25 डिसेम्बर थामहिनबा जिसु खृष्टनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझारावबो गोथार बर'दिन फोरबोखौ फालिनाय नुनो मोनो। मुलुगाव थानाय खृष्टान धोरोम सिबियारिफ्रा जिसु खृष्टनि गोथार जोनोम सानखौ गोथार बर'दिन महरै फालिबोयो। देग्लायबो बेबादिनो थांनाय मोनानिफ्राय जागायबाय बे बोसोरनि गोथार बर'दिन फोरबोआ। मख'नो गोनांदि NELC गौरां मिशना क'क्राझार जिल्लानि बयनिख्रुइबो गोजामसिन चार्च। बे चार्चखौ थांनाय 1927 मायथाइयाव ब्रिटिशफ्रा गायसनना गालांदोंमोन। बे समाव MLA Lawrence इस्लारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोथार बर'दिननि लोब्बायै मा फोरमायदों, फै मिथिना लानि। गिबियावनो गासैबो बर' माहारिनो आरो आसामनि गासैबो सुबुंफोरनोनो गोथार बर'दिन एबा केडेट साननि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों। आरो बे गेदेर सान एबा बर'दिना बयनिबो थाखाय रंजानाय, खुसि, गोजोन जेन' लाबोयो। मानोना गोजोननि राजा होननानै बुङो जों जिसुखौ आरो बिथांनिनो दिनै जोनोम सान। बेनिखायनो बिनि जोनोम साननिफ्राय जेन' जोंनि आसामावबो गोजोन सुख सान्थिया जेन' जायो, बर' समाजाव गोजोन सुख जेन' जायो, बेखौ आं गिबियाव खावलायदों। आंबो जोंनि जे गौरां मिसनाव, जेराव जे आंनि गिर्जा, बेवहाय आङो जोंनि गिर्जानि मानसिफोरजों दिनैनि जे बर'दिननि जे सान, बे सानखौ आङो बेवहाय आर'ज गाबनायाव आंबो बाहागो लाफागोन। मैया मोनानिफ्राय जोंनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जादों। दा जोंनि माने गुबै हाबाफारि, गुबै गिर्जा, दिनै जोंहा आलासि दङ, निक'लास औवारि होननाय जोंहा सासे बुंथिगिरि आलासि दंफैयो। बिथाङानो दिनै इसोरनि बाथ्रा, जिसुनि बाथ्रा दिनै बिथाङा जोंनि गेजेराव बुंथिगोन। आरो बेनि उनाव जोंहा गिर्जा गखांनानै बयजोंबो एबा गिर्जायाव दिनै जेसेबां फैयो, जोंनि गिर्जानि गुबुन गुबुन आलासिफोर जायफोर फैयो, बिथांमोनखौ बोथिसे ओंखाम जाहोनाय हाबाफारि जोंहा बोसोरै थायो। देग्लायबो जों बे हाबाफारिखौनो जों खालामदों। नुनो मोनदों सार, बे चार्चआ 1927 मायथाइयाव फाउन्डेसन जादों। बेयो जोबोद गोजाम मोनसे मिसन। 1927आव नरवेनि साहाबफ्रा बेखौ गायसनफैदोंमोन। नर्दार्न इभेन्जेलिकेल लुथारेन चार्च होननानै बुंनाय जायो। जोंनि बेनि चार्च हेड क्वार्टारा आथिखालनि झारखन्डनि धुमखायाव, सिगां बिहारमोन, दायो झारखन्डनि धुमखा, बेनिफ्राय सालायो। मेनलि जोंनि गिर्जाया माने सान्थालि, बर' आरो बेंगलि मोनथाम दङ आरो अरुणाचलनि निसिफोर दङ। दा बेबायदि गुबैयै जोंनि बे गिर्जानि जे हेडक्वार्टार, बिनिफ्राय गाहायै मोनब्रै मोनबासो जाथिनि गेजेराव जोंनि नर्दार्न इभेन्जेलिकेल लुथारेन चार्चआ दङ। दा 1927आव बेवहाय मिसनखौ गायसनफैदोंमोन। आरो बेनि उनाव बे ओनसोलनि मानसिफोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय बे समाव सिगाङाव 1935 मायथाइयाव गौरां हिन्जावसा फरायसालिसो गायसननाय जादोंमोन। नाथाय बावहाय फरायसालियाव हिन्जावसा फरायसानि अनजिमाया जिहेथु थोजासे नङामोन, बेनिखायनो उनाव बेखौ सोलायनानै हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय जयैनो खालामदों गौरां हाइ स्कुल होननानै। थ' बेनो क'क्राझार जिल्लायाव गोजामसिन मोनसे हाइ स्कुल। जोङो रेकर्डखौ नायोब्ला नुनो मोनगोन, 1936आवसो क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पास जिथु स्कुल 1936, जोंनि गौरां हाइ स्कुला 1935। बेखौ नायोब्ला जोङो बुंनो हायो जे क'क्राझार जिल्लायाव दाबो जोंनि बे गौरां मिसननि जे हाइ स्कुल, जेराव दा असमिया मिडियाम आरो बर' मिडियाम दं, बेनो सबसे फुरानासिन हाइ स्कुल। बेनिफ्राय गोबां ACS अफिसारफोर ओंखारलांबाय, डक्टर, इन्जिनियार, प्रफेसारफोर जालांबाय। पलिटिसियान हिसाबै देरहाग्रा मुसाहारियाबो बेहायबो फरायलांदोंमोन। आरो जों बयबो मिथिगौ केरल नार्जारि, ACS officer, आरो गोबां दङ। आं मिथिनायनि थाखाय बुंदों, जायफोरखौ बुङोबा मिथियो मानसिफ्रा, बेबायदि गोबां मानसिफोर दङ। आरो मोनसे समाव गौरां हाइ स्कुला फुटबलावबो गोबां नाम दङमोन। गोबां फुटबल प्लेयार्स गौरां हाइ स्कुलनिफ्राय ओंखारदों, सिक्का दिक्का होदों। बावहाय हस्टेल दङमोन, बयस एन्ड गार्ल्स हस्टेल। सिगांनि सोमावसारनायफ्राव बे हस्टेलफोरखौ बन्द' खालामनो गोनां जादों। थ' बेबायदि गौरां हाइ स्कुला माने। गोजामसिन मोनसे हाइ स्कुल। बेयाव गोबां सोलोंथाइनि माने बेबायदि थासारि दङमोन, जायनि थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बाहाय फैनानै सोलोंथाइफोर लानानै थांबाय। थ' बे जे मिसन, बे मिसनाव आरोबाव जोंहा गंनै फसंथान दङ। दा गौरां बर' बाइबेल स्कुल, बावहाय माने बे बाइबेल स्कुलाव बाइबेलनि सोलोंथाइ होनाय जायो, 2 बोसोरनि कर्स। 1965 सनाव बे माने बाइबेल कलेज माने स्कुला गायसन जादोंमोन। बेनि अनगायैबो आथिखालाव जाय मिसनारिया बावहाय फैनानै माने स्कुल खुलि फैजेनदोंमोन, जायखौ बर'फ्रा दाउस्रि देलाय होननानै बुङोमोन साहेबखौ, बेसि फिसार्स विंग्रें, खिन्थु बर'फ्रा बेखौ दाउस्रि देलाय होननानै बुङोमोन, आइजो मिसनारि, बिनि गोसोखांथियाव जोंनि बे गौरां मिसनाव बेटसि मेम'रियेल इंलिस मिडियाम स्कुलबो गंसे गायसननानै दङ। दा बावहाय मेइनलि गंथाम इनस्टिटिउसन बावहाय जोंनि बे मिसननि सिङाव दङ। Thank you. गोदान हामलायनाय दङ। इंराजि जे गोदान बोसोर, बे गोदान बोसोरा नि गाहाम हामलायथिखौ आं बयनोबो बे समाव बावहरदों। हारि बोरोन धोरोम बासिया जासे इंराजि गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम हामलायनाय जेन' लाबोयो, गोजोन मोनसे थासारि लाबोयो, बयनिबो थाखाय आङो बे समाव इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों, जेन' इंराजि गोदान बोसोरा बयनिबो थाखाय जेन' गाहाम जेन' जायो। आथिखालाव लोंनाय जानायजों गफबनायखौ बांसिन नुनो मोनो गोदान बोसोराव। मा खावलायनो सानो लाइमोनफोरनि? नंगौ, मोनफ्रोमबो बोसोराव जों नुनो मोनो जे निउ इयार होननानै बुङोबा एक्सिडेन्ट गोबां जायो, गोबां मानसिफोर थैयो। बिनि गेजेराव जोंनि क'क्राझारावबा बांसिन जोङो बर' गथ'फोरखौनो जों खोनायो। जोबोद दुखुनांथाव बियो। दा बिनि थाखाय जोंनि फरायसा आफाद, जेरै गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोबाय थादों जोंनि समाजनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ होबथानो थाखाय, जौ जुवा बन्द' खालामनो थाखाय नाजाबोबाय थादों। आंबो फरायसा आफादाव थानाय समाव नाजादोंमोन, खामानि मावबोदों। दा बेखौ जोंनि गारजेनफ्रा बुजिनांगोन, दिथागिरि गारजेनफ्रा बुजिनांगोन, बिमा बिफाफ्रा बुजिनांगोन। जेब्ला आफादफ्रा खामानि मावो, अब्ला खायसे खायसे हामजानाय मोना, मोजां मोना। दा खिन्थु दिनै नुबाय जोङो मोनफ्रोमबो गामियाव ड्राग्स जानाय माने सेंग्राफोर दङ। दिनै बर' ओनसोलाव रिहेब इनस्टिटिउसनफोर खुलिनो गोनां जाबाय। बारानिफ्राय बारा नायोबा नुगोन जे मोनफ्रोमबो गामियाव दंथारो, सानै साथाम गथ'फोर दंथारो। दा बेनिखायनो जाय आफादफ्रा, जाय फसंथानफ्रा दिनै ड्राग्स होबथानो थाखाय हाबा मावबाय थादों, बेखौ जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा, बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा, गारजेनफ्रा जेन' मदद खालामो। बिदिजोंसो जों होबथानो हागोन, नङाबा जों बेखौ होबथानो हानाय नङा। बेनि हारा, बिनि पारसेन्टेजआ बांनायनिफ्रायसो बांलांगासिनो दं। बेनिखायनो फै बयबो जेन' जों जौ जुवा ड्राग्स होबथानाय जे खामानि, बे खामानियाव बयबो जेन' जों मदद होयो।